मासि गोबाव जाखो बे मानसिया ओइ मासि गोबाव दुगैनोमोनलै गोबाव जाबाय कर'ना बे साननैसोआ बोथोरफोरखौ बारा मोजां मोनथाराखैलां माबा मायबा जागोन गाज्रि जागोन मोनगासिनो मा कर'ना हाबजानो गिदों नामा बिदिनो दे र' ओमफ्राय नोंनि फिल्म बानायनायनि सिमांफोरा बेफोरखौ मालाय आरो मिडिल क्लास फेमिलि ना न'खरा इफोराव फरायनो फैसाबो गैया टपार बहा थांनायमोन गामिनि लाइब्रेरियाव एसे बिजाब लाना फैदोंमोन नोंगो नामा दे होमबा दे मानसिया मार फरायलायो न'निफ्रायनो ओंखारथारा दाबो माबा माबि रिसार्च खालामगासिनो दंनो मानसिया आंबो खोनादों मानसिया मेथ्स आरो फिजिक्सआवबो गोसो दंनो बिरादनो मालाबा हायाबा सोंथांनांगोन औलै मानसिया साइन्टिस्ट जानायनि एसे आसा दं थौ सोर बिलाय मानसियालाय बहानिफ्राय फैखो जानोलै आंबो नुस्लाबासै मा जाखो मानसियालाय माथो जानखिसो थांदो हाब बिबाय माथो थुनै दरजा खुला माथो सुनाय माबार ओइ मा खालामफैदो बेयाव सिखाव खनफैदो नामा बे मा बोसोर I mean मा इयार बावसो नामा मानसियालाय आब्रास खोमा र' 2020 नाथाय मानो मा Oh my god बिदिबाथ' आं फार्स्टआवसो फैबाय नाथाय बेयो माब्रै जानो हाखो ना बे घरिखौ गाननानैसो बिदि जादो शिट दा आं मा खालामबावनो ओइ मा जानला मोनला बावखि दं मोजां खोथा मा खालामबाय दं बेवहाय नङाब्ला नै लावथिया एक्सुअलि आं नोंसोरनि फिउचारनिफ्राय फैदों माने फैफ्लांबाय आं 2027 निफ्राय फैदों आं नोंसोरनो मा होनना खोन्थाबावनो माने आं टाइम ट्रेभेल खालामफ्लांबाय टाइम ट्रेभेल मानसियालाय जोंखौ आदुवा सानखो नामाखोब्रा फरेन फिल्म नायना फैदों नामा नों सोर मोजाङै खोन्था आरो बबेनिफ्राय फैदों आरो बेयाव मा खालामफैदों आंखौ फोथाय नोंसोरो आं फिउचारनिफ्राय फैमारदों आरो आं बेयाव फैनो ना फैयाखै लामाजों फैबाय थानायाव नैबे घरिखौ मोन्दोंमोन आरो रावबो गैयैनि आं बेखौ गानना नायनायाव बे सुइचखौ सेबफ्लांदों अब्ला आं बेयाव बोरै माबोरै बे फैफ्लांखो आं गावनो हमनायासै आरो सोमोन्दो गोनां मोनसे खोथा बेखौ मिथिगौना नोंसोरो मा आं नैबे 5 राजायानो आं बे 5 राजानि फिउचार बिनो 7 बोसोर उनाव देरनानै आं जाहैगोन माने आं बे 5 राजानि फिउचार आं दिनै टाइम ट्रेभेलाव आन्दायनांबाय मानसिया फाग्ला मारखोमालै बियो औलै थांनो रोंलै बेखौ आच्छा जाबाय दे आदैया बेनिफ्राय ओंखारलांदो प्लिज आंखौ फोथायना नोंसोर आंखौ फोथाया फोथायबाय दानि ओंखारलांदो नों प्लिज अके आं थांसै सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला थांनाय सानाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कासुमारि गामिनि मोनसे न'खराव सासे सिनाय मोनै सेंग्राया बबेनिफ्रायबा फैनानै रुंसारि जाफैदों बे सेंग्राया सोर बबेनिफ्राय फैनाय आरो मानो फैनाय बेनि जेबो गुमुर मोननो हायाखै बियो गावखौ बाराजा होनना सिनायथि फैनाय आरो मानो फैनाय बेनि जेबो गुमुर मोननो हायाखै सानै हौवासानिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बियो गावखौ बाराजा होनना सिनायथि होदों आरो गावखौ फिउचारनिफ्राय फैदों होनना बुंदों इं 2027 मायथाइनिफ्राय नाथाय बेनि जेबो फोरमान मोननो हायाखै आरो दासिमबो बै सेंग्रानि जेबो गुमुर मोननो हायाखै बाराजा फिसा खोनादोंना आलु एसे लायना फैनाय ओंख्रि संनो जेबो गैया बाराजा फिसा
खोनादोंना? ओइ आलु एसे लायना फैलाय गामिनि दखानाव। आलु औ। र दे थाब लाना फैलाय फिसा। सोरनि घरि बेलाय? सोरनिबा गलांबायसो नामा? घरियाबो मोजांसो माथो रावबो गैया। सोरनि थालांखोलै? गाननाय नायनि र'। मोजांबा लांफानोसैलां। मा जाखो? आरो आलुआलाय बहा थांखो? आंलाय बेयावनो गोलैनाय बायदि मोनदोंमोनलै। मा सोमोनांथाव। घरि गाननानै माबाफोरसो जाबाय नामाब्रा? घरियाथ' मोजाङैनो दंसोमोनलै। नाथाय मा जामारखो? जायगाखौबो एसेबां सोलायनाय नुदों। आरो आलुआ बहा गोमामारखो? होद न'आव थांग्रोनांसिगोन, बेयाव थाबाय थाजाला। न'आव मा होनना खोन्थानांगौ आं बे आलु गोमानायखौ? मा जाथाव बाथ्रालै? माबोरै जाथाव बेलाय? ना भुतफोरासो बिदि महर लाना फैदों? सिमां ना मोगथांलै बेलाय? थारैनो बिदि माबोरै जामारखो? गावखौनो आं माबोरै लोगो मोनफैखो? ओइ टपार बहा थांनाय बे? ओइ गामिनि लाइब्रेरियाव ओइ मा खालामफैदो बेयाव? सिखाव खनफैदो नामा? बे मा बोसोर? I mean मा इयार? दसेसो मोनथियालाय माब्रासो खोमारो? 2020 नाथाय मानो? मा? अ माय गड, बिदिबाथ' आं पासटावसो फैबाय। नाथाय बेयो माबोरै जानो हाखो? ना बे घरिखौ गाननानैसो बिदि जादो? अ शिट! दा आं मा खालामबावनो? ओइ मा जानला मोनला बखिबाय दं? मोजां खोन्था मा खालामबाय दं बेवहाय? नङाब्ला नै लावथिया। एक्सुवेलि आं नोंसोरनि फिउचारनिफ्राय फैदों, माने फैफ्लांबाय। मा बुंखो? आं 2027 निफ्राय फैदों। आं नोंसोरनो मा होनना खोन्थाबावनो? माने आं टाइम ट्रेभेल खालामफ्लांबाय। टाइम ट्रेभेल? मानसियालाय जोंखौ आदुवा सानखो नामाखोब्रा? फरेन फिल्म नायना फैदों नामा नों? नों सोर? मोजाङै खोन्था। आरो बबेनिफ्राय फैदों? आरो बेयाव मा खालामफैदों? आंखौ फोथाय नोंसोरो। आं फिउचारनिफ्राय फैमारदों आरो आं बेयाव फैनो होनना फैयाखै। लामाजों फैबाय थानायाव नैबे घरिखौ मोनदोंमोन आरो रावबो गैयैनि आं बेखौ गानना नायनायाव बे सुइचखौ सिफ्लांदों। अब्ला आं बेयाव बोरैबा फैफ्लांखो आं गावनो हमनायासै। आरो सोमोन्दो गोनां मोनसे खोथा, बेखौ मिथिगौना नोंसोरो? मा?
आं नैबे 5 राजायानो। आं बे 5 राजानि फिउचार। बिनो 7 बोसोर उनाव देरनानै आं जाहैगोन। माने आं बे 5 राजानि फिउचार। आं दिनै टाइम ट्रेभेलाव आन्दायनांबाय। मानसिया फाग्ला मारखोमालै बियो। औलै थांजादोंलै बेखौ। आदसा जाबाय दे आदाया बेनिफ्राय ओंखारलांदो प्लिज। आंखौ फोथायना नोंसोर? आंखौ फोथाया? फोथायबाय दानिया ओंखारलांदो नों प्लिज। मानसिया मार फरायलायो न'निफ्रायनो ओंखारथारा। दाबो माबा माबि रिसार्च खालामगासिनो दंनो मानसिया। औ आंबो खोनादों मानसिया मेथ्स आरो फिजिक्सआवबो गोसो दंनो बिरादनो मालाबा हायाबासो थांनांगोन। औलै मानसिया साइन्टिस्ट जानायनि एसे आसा दं। थौ। अके आं थांसै। जिनियास! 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 सोरमोनथाय? आं 5 राजा। आं फिउचारनिफ्राय फैदों। नों टाइम ट्रेभेलनि बागै माबाफोर मिथिगौ नामा? टाइम ट्रेभेल? नों टाइम ट्रेभेलनि बागै माबोरै मिथिगौ? आं टाइम ट्रेभेलनि बागै जेबो मिथिया। नाथाय एक्सिडेन्टेलिसो आं टाइम ट्रेभेल खालामफ्लांबाय। माबोरै? नैबे घरिखौ गाननानै जायखिजाया माबाफोर मिथिगौबा आंनो फोरमायदो। आंखौ एसे हेल्प खालामदो। फैलाय बेयाव जिरायफैग्रोलाय। नों मिथिगौ ना? आं 3 बोसोरनि सिगांनिफ्रायनो टाइम ट्रेभेलनि सायाव रिसार्च खालामबोगासिनो दं। नाथाय नों 5 राजामोन ना? औलै भाइ आंनो 5 राजा। नों फोथाय। I can't believe this. थारैनो बिदि टाइम ट्रेभेल खालामनो हामारो? आंबोथ' बेखौनो रिसार्च खालामगासिनो दं। आंबोथ' टाइम मेसिन दिहुननो माथा मारिगासिनो दं। अन्नानै आंनो टाइम ट्रेभेलनि बागै खोन्थादो प्लिज। आं टाइम ट्रेभेलनि सायाव साइन्टिस्टफोरा लिरनाय गोबां बिजाब फरायबोगासिनो दं आरो रिसार्चबो खालामबोगासिनो दं। बेनि मादाव मोननै थिउरिनि जाथावनाया बांसिन। मा थिउरि? थाथ'नाय नों। दानिया खोनासं। थिउरि नाम्बार 1आ जाहैबाय नों जेब्ला टाइम ट्रेभेल खालामो अब्ला नों गावनि प्रेजेन्ट समनिफ्राय गोमालाङो एबा गैया जालाङो। नों पास्टआव थाङोब्ला नोङो पास्टनि नोंखौनो लोगो मोनफिनगोन। I mean नोंनि उन्दै पार्सनखौ। आरो फिउचाराव थाङोब्ला नों गावखौनो लोगो मोनफिननाय नङा। मानोना नोंनि प्रेजेन्टनिफ्राय नोंनो गोमायोब्ला फिउचाराव बहानिफ्रायथ' फैगोन। बे थिउरि बादिब्ला नों टाइम मेसिनखौ बाहायफिननानैनो नोंनि प्रेजेन्टआव फैफिननो हायो। सेकेन्ड थिउरिया जाहैबाय जुदि नों टाइम ट्रेभेल खालामोब्ला नों जाय डाइमेन्सनाव दंमोन बै डाइमेन्सनाव नोंनि बडिया थैयो। मिथिबायना? आरो नों गुबुन मोनसे डाइमेन्सननि पास्ट एबा फिउचाराव मोनहैगोन। पास्टआव नों गुबुन डाइमेन्सननि नोंनि उन्दै पार्सनखौ लोगो मोनगोन आरो फिउचारावबो नोङो गुबुन डाइमेन्सननि नोंनि ओल्ड पार्सनखौ लोगो मोनगोन। नाथाय बे थिउरि बादिब्ला नों टाइम मेसिन बाहायनानैब्लाबो गावनि निजा डाइमेन्सनाव माब्लाबाबो थांफिननो हानाय नङा। मानोना नों जाय जायगानिफ्राय टाइम ट्रेभेल खालामना फैगोन बै जायगायाव नोंनि देहाया थैबायानो आरो थैनाया माब्लाबाबो गोथां जाफिना। बेयो मिथिंगानि बेरेखा। नाथाय नोंनि बे बेलायाव बबे मोनसे थिउरिया सुफुंजादों नोंहा माबाफोर आइडिया दं नामा? न' आइडिया। नाथाय आंहा बै मेसिना दं जाय मेसिनजों आं टाइम ट्रेभेल खालामदोंमोन। 5 राजा अल दा बेस्ट। थेंक इउ। Baraza, मा जाखो Baraza? मा जाखो Baraza? Uy, मा जाखो? हेल' पापा। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला थांनाय सानाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कासुमारि गामिनि मोनसे न'खराव सासे सिनाय मोनै सेंग्राया बबेनिफ्रायबा फैनानै रुंसारि जाफैदों। बे सेंग्राया सोर, बबेनिफ्राय फैनाय आरो मानो फैनाय बेनि जेबो गुमुर मोननो हायाखै। सानै हौवासानिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बियो गावखौ 5 रोजा होनना सिनायथि होदों आरो गावखौ फिउचारनिफ्राय फैदों होनना बुंदों इं 2027 मायथाइनिफ्राय। नाथाय बेनि जेबो फोरमान मोननो हायाखै आरो दासिमबो बै सेंग्रानि जेबो गुमुर मोननो हायाखै।
फाइनालि एसेबां बोसोरनि उनाव आंनि कुइसना सल्भ जाबाय आरो आंनि टाइम मेसिनाबो साक्सेस जाबाय। अ गड, आई कान्ट बिलिभ दिस। येस, लेट्स ट्राई इट। एसेबां बोसोरनि उनाव आं दिनैसो टाइम इकुवेशनखौ सल्भ खालामना टाइम मेसिनखौ दिहुननो हाबाय। दा आं बेखौ गावनि सायाव एक्सपेरिमेन्ट नायग्रा मुवा गुबुननि सायाव नायग्रोनाया साबसिन जागोन। नाथाय सोरखौ खालामनो? बा राजा। Baraza, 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 Baraza. आं बा राजा, आं फिउचारनिफ्राय फैदों। नों टाइम ट्रेभेलनि बागै माबाफोर मिथिगौ नामा? टाइम ट्रेभेल? नों टाइम ट्रेभेलनि बागै माबोरै मिथिगौ? आं टाइम ट्रेभेलनि बागै जेबो मिथिया, नाथाय एक्सिडेन्टेलिसो आं टाइम ट्रेभेल खालामफ्लांबाय। माबोरै? नैबे घरिखौ गाननानै जायखिजाया माबाफोर मिथिगौबा आंनो फोरमायदो, आंखौ एसे हेल्प खालामदो। नाथाय नों बा राजामोन ना? औलै भाइ, आंनो बा राजा, नों फोथाय।